माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो ओरैनो होननानै जायाथ' बिब' बिनानावनि दावहा ओरैबायदि न'खरनि पार्सनेल खोथा गाहाम गाज्रि खोथायाबो आजिखालिनि जुगाव मिडियायाव सोलिगासिनो नंगौ न'खराव मा जादों मा जायाखै दिनै दालि ओंख्रि जादों गाबोन सबाय ओंख्रि जागोन नांलाय खमलाय सनिया कुइनखौ गासिबो सिनायखायो जानांगौ सनिया कुइना बुंदों गाबै गाबै बिनानावखौ दाय बिनि सिस्टारा बुंदों गाबै गाबै सनिया कुइनखौ दाय सोरनिया सैथो जाखो एक्चुअली मैयायो सनिया कुइना मोनसे भिडिअ होखांबाय बिनानावखौ रिप्लाय होबाय माने बिनानावा ओरै थोरै सानसे समाव गाज्रि बुंदोंमोन नालाय सनिया कुइनजों गावनि हासबेन्डजों बिनि बिनानावखौ सोरजोंबा थायो माबाबायो बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन दा बेखौ लानानैनो बिनानावा गाज्रि मोननानै सनिया कुइनखौ माने निमाहा बिना एबा भिडिअ होफिननो होदोंमोन आरोना बेफोर नंखाय होननानै दा सनिया कुइना होफिनाखै जानांगौ बेनिखायनो बिनानावा बेखौ गाज्रि मोननानै गावनि बिब'खौ गाज्रि सोदोबजों बुंनानै माने भिडिअ होदोंमोन रिप्लाय होदोंमोन दा बेखौनो सनिया कुइना रिप्लाय होफिनदोंमोन दा फिन खेब बिनानावाबो रिप्लाय होफिनलायबाय सनिया कुइना नोंथांमोना दान्दिसे नायग्रोना लालाय सनिया कुइननि बिनानावा मा बाथ्रा बुंखो जों दान्दिसे नायग्रोना लानोसै दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय साबस्क्राइब खालामना लादो जायफ्रा गोदान नायग्रोना लादो भिडिअखौ बिसोरथ' मोनथिखाबाय जानो हागौ कि माने जोंना बिब'आ माने रिप्लायबो होदों आंखौ माने गाबनानै ओमफ्राय बिदि नङा कि इमसनेलि माबानानै जागोन बेबायदि होननानै गासिबो खोथाया माने दा आंखौ एगेन्स्ट होनगासिनो माने रावबो बिदि नङा कि आङो थगायदों मादों होननानै गासिबो ओमफ्राय फेक रिउमार्स स्प्रेड खालामगासिनो बियो कि आंनि बयफ्रेन्डआबो डकुमेन्टस गैयानो माबा गैयानो बेबायदि होननानै गासिबो खोथाया नंखाजोबखागौ आं मा होनदों जास्ट गावसिनि फल्टखौल' दोनखुमानो थाखाय आंखौ बिदि बदनाम खालामनानै बिसोर मा मोनगोन दाख्लैबो गावसोर नांलायबाय बिसोरो ओमफ्राय आंखौ बदनाम खालामबाय आं होनदोंमोन आंनि थाखाय मोनसे भिडिअ बानायफिन प्लिज आब' आंखौ माने बिदि गाज्रि होननानै फानबाय ओमफ्राय माने आंखौल' बयबो जेबो पार्सनेलि मोनथिया आरो आंखौल' फानगासिनो बिसोर मा मोनथिगौ जेला आंजों थाफागोन आंनि न'आव आंजों थाफागोन होमबासो मोनथिगोन बिसोरो ओरैनो होननानै जायाथ' ओमफ्राय आं हारसिङै दाबो माबायदि मोनगासिनो आङो पेटु दं माबा दं बेफोर मा बिसोर आउट अफ टपिक भिडिअ बानायलागासिनो मा जादों मा जायाखै जेबोथ' बुजिखाया ओरैनो होननानै जागोन नामा मानसिखौ खालामो नालाय खालामखायो आगोलनिफ्रायनो बिदि खालामबोजाबाय थादों आंसो खालामबोजाबाय थादों उल्टा आंसो बेखौ टर्चार खालामगासिनो बिदि होनलागासिनो मानसिफ्रा आं जे खालामबोजादों आंसो मिथिगौ माबायदि खालामबोजादों आङो बेनि सायाव दाख्लैबो एथ' बदनाम खालामबाय जास्ट मोनसेल' खोथा होनदोंमोन आंखौ भिडिअ हगारफिनखि आं बिदि नङा बिनानावाबो बिदि नङा होननानै जेबो होनफिनाबो जेबो माबायाबो खालि गावखौल' माने राइट गाहाल' सैथो बेबायदि देखायबाय थायो बियो आगोलहायबो दे आंनि एक्स थैनायखौबो बे गेजेराव लाबोबावबाय बियो बे गोनांनिफ्रायबो दाबो आङो बिनि पेरेन्टसाबो मोनथियो बिसोरो माबायदि खालामोमोन जोंखौ सानैखौबो सुखुखायामोन गौतमखौबाबो आंखौबाबो बिसोरो बिदिनो खालामबोबाय थाखायोमोन
ग्रिल मारि थेयो जाजानो सुखुखाया बे खोथाया नंखागौ बे मालाबाबो सोलायखाया बे सैथोखा बेखौ होननानै बियो मा प्रुफ खालामनो लुगैदों खालामो नालाय खालामो टर्चार आं बिसोरजों जेबो खबर लानो दा जेबो गोसो गैला आंखौ बेबायदि जेरावबो असान्ति खालामनाङा बिसोरो आं माने आंखौ बिदि दा खालामथारथों बिसोरो जेरावखि था आं बेखौनो खामजानो बाथारबाय बिसोरजों दायो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नुखाबाय दा बेनोसै लोगोफोर आंथ' बुङा गाज्रि सनिया गुइना गाज्रि बेनि सिस्टारा गाज्रि होननानै दा बिब' बिनानाव सानैजों मिलायना थाब्लानो जाबाय बिदि नांलाय खमलाय खालामबा मानसिया मिनिगोन मिडियानि मानसिफोरा नोंसोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया मानो होनबा गुबुना सोरनिबा लाइफआव नांलाय खमलायखौ सल्भ खालामनो हाया गावनि फेमिलि गावनि बिब' बिनानाव बिमा बिफा गासैबो नोंसोरो फेमिलिजों लोगो जाब्लासो प्रब्लेमा सल्भ जागोन दा बेनिखायनो मिडियायाव होबाय थागोन नोंथांमोनखौ लाजि फोनांबाय थागोन गाज्रि बुंगोन बेनिखायनो नांलाय खमलाय न'निनो माने बिब' बिनानाव बिमा फिसाजो बायदिनो साननानै ला बिब' बिनानाव होनोब्ला अनलायनानै थाबानो जाबाय दा बिमा बिफा गैयाबा मानसिया ओरैबायदि आलाय सिलाय जायो न'खराव जेबोआनो गैया बिमा बिफा गैयाबा ओरैबायदि नेवसि जायो सोरजोंबा मानसिफोरा बिमा बिफा गैयाब्ला बेनिखायनो बिब' बिनानाव सानैजों अनलायना थानांगौ दा मानो नांलाय खमलायखौ नोंथांमोना मिडियायाव होबाय थादों मानसिया मिनियो आरोना बेनिखायनो नोंथांमोना प्रब्लेमखौ सल्भ खालामना ला सानैबो सल्भ खालामना लानानै एसे मिलायना थाब्लानो जाबाय न'नि बेफोरबायदि नांलाय खमलाय बे जाबाय थायोब्ला बे जाला बांद्राय जाबाय थागोन नों बेखौ बुखिगोन बियो नोंखौ बुखिगोन एगेन्स्ट जाना थालांगोन आरोना बिब' बिनानाव सानैबो बेफोरबायदि दा नोम्ब'आ जुलि जाबाय बेखौबो एसे बुजि फेमिलि जाबाय नोम्ब'आबो गथ' सासे दोङो बिगुमै गावनि हासबेन्ड दोङो नोंसा गुमै दोङो दा सनिया गुइनाबो एसे बिनानावखौ बुजि सिख्ला मानसि बेफोरबायदि बुंबाय थायोब्ला बिनि लाइफआव बरबाद जागोन जे उमुगदो आंनि सिस्टारा गुवाहाटियाव थाहैयो माबायो बे सासे सिख्ला मानसि बेबोथ' बरबाद जागोन ना बेनिखायनो सानैबो प्रब्लेमा नोंसोरनि गोरोन्थिया सानैनिबो सासेखौ आङो बुंनो गोसो गैया सानैबो गोरोन्थि बेनिखायनो प्रब्लेमखौ सल्भ खालामलायनानै मिलायना थाब्लानो जाबाय सिस्टारमोन बेखिनिसै आरोना माबाफोर बुंनो गोसोबा कमेन्ट खालामना बुंहर गाइस नोंथांमोना मा बुंनो गोसो दा सानैनि गेजेराव ना न'खरनि पार्सनेलखौ लानानैबो आजिखालि नांलाय खमलाय जाबोबाय मा जाबावगोन बर'फोराव ना न'खरनि पार्सनेल खोथाखौ लानानैनो मिडियायाव होग्रा जाबाय आजिखालि साला मा जाबावगोनलै दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अखा हागासिनो लोगोफोर भिडिअ साउन्डखौ नोंथांमोना बोरैबा खोनादों जानांगौ दा जेबो नंला एसे इगनर खालामदो बेकग्राउन्डनि साउन्डफोरखौ दा बेनोसै नोंथांमोना बहानिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय कमेन्टखौ नायनानै मोजां नांदों आं मैया दाख्लै कमेन्ट नायदोंमोन नालाय नोंसोरनि डिस्ट्रिक्टफोरखौ आङो बुंनो होदोंमोन गोबां मानसि जोंनि खाथि खालानि गोबां नायदो दे आंखौ मोनथिया जानांगौ जोंनि खाथि खालानि गोबां मानसिया नायदों नोंसोरनि खाथि खाला आं रिप्लाय हरदों नालाय जोंनि खाथि जायो माथो आदा होननानै मेसेज हरदों नंगौ आङो नोंथांमोननि खाथि जाखायो नोंथांमोना बेनिखायनो गामिखौ खोन्थाहरनांगौ आरोना अब्लानो जों एसे गोजोननाय मोनो बहानिफ्राय नायदो होननानै बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय